खुलुमबाय आंनि मुङा सानिया बसुमतारी आङो बरपटर बेसिडिसिनिफ्राय फैदों सार आंनिफ्राय मोनसे कुइसन पिटिआर आव आइजोफोरखौ गेलेमु बिथिङाव जौगाहोनो थाखाय माबाफोर बिथांखि लादों नामा बडलेण्डआव जोंनि आइजोफ्रा गुबुन गुबुन बिथिङाव गोदो गोदायनिफ्रायनो गोबां खामानि मावदों मेनलि कालचाराव आइजोफोरखौ नागारनानै जोंनि मालाबाबो कालचारनि जि दिन्थिफुंनाय बियो आबुं जाया नाथाय स्पर्ट्सआवबो जोंनि आइजोफ्रा फासयनानै थायाखै बेखौ बयबो नुनो मोनदों माखासे गेलेनाय आयदायाव जोंनि बिनानावफ्रा जोंनि बिब'फ्रा एबा आइजोफ्रा जोबोद मोजाङैनो पारफरमेन्सखौ होनो हादों बक्सिंआव जोंहा अंकुसिता बर' आरो सोरबा सोरबा दङ फुटबलाव दायो अपर्णा नार्जारी आरो गोबाङानो फुटबल गेलेबोदों भलिबलबो गेलेदों बेबायदि गुबुन गुबुन गेलेमु काबादि आर्चारी बोरला गावनाय बेफोरावबो दङ दा गेलेनायनि बिथिङाव जोंनि बिनानावमोना एबा जोंनि आइजोफ्रा जथेस्थ पटेन्शियेल एबा एनार्जि गोहोखौ देखायदों दिन्थिदों आरो बिनि थाखायनो जोङो बेखौ मोनसे समसिम अबजार्भ खालामदोंमोन स्टाडि खालामदोंमोन आरो दायो हयथ' खोनानो मोनदों दाख्लै 15 जुलाइ खालि जों जेब्ला CM काप फाइनेल जोङो बादायलायनायखौ फुटबलनि क'क्राझार साइ स्टेडियामाव लादों ओइ खालि जोङो स्पर्ट्स एकाडेमि गिबियावनो फुटबल जागोन वुमेन स्पर्ट्स एकाडेमि जोङो दाख्लै बेखेवदों माने लन्च खालामदों आरो बेखौ गिबियावनो 2 कोटि रां होनानै क'क्राझाराव जोङो बेखौ गायसनग्रोनो सानदों आरो बिनि उनाव जिखिनि जोंहा वुमेन स्पर्ट्स बा एथलेटिक्सफोर दङ बिथांमोननो जोङो स्कलारशिप होनायनि थाखाय सानदों जि 1% जोङो वुमेनफोरनि थाखाय एबा आइजोफोरनि थाखाय जोङो फान्ड लाखिदों बे 1% निफ्रायनो जोङो जि स्पर्ट्सआव थानाय वुमेनफोर एबा आइजोफोर बा जोंनि हिन्जावसाफोर बिथांमोननो थाखाय जोङो माखासे स्कलारशिप आरो सापर्टखौ होनो सानदों जाहाथे फरायनायजों लोगोसे गेलेनायावबो जोंनि बिनानावमोना आवगायलांनो हायो आरो गावखौनो गावनि केरियार दानायजों लोगोसे जोंनि माहारिनि मुंखौबो नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव लांनो हायो बेनि थाखाय जोङो थांनाय समाव जोङो हौवासा हिन्जावसा सायख'आ जासे ज' एवार्डफोरखौ होदों नाथाय नैबे बडलेण्ड वुमेन जि डेभेलपमेन्ट प्रग्राम्स जेराव जों 1% फान्ड लाखिदो आइजो जौगानाय जि मोनसे प्रग्राम बिनि गेजेरजों जोंनि गेलेनायाव बाहागो लानाय जोंनि हिन्जावसाफोरखौ एबा जोंनि बिनानावमोनखौ जोङो डाइरेक्ट फाइनान्शियेल सापर्ट आरो बिथांमोनखौ फरायनायजों लोगोसे गेलेनायाव सापर्ट होनायनि थाखाय जोङो बाजेट लाखिदों आरो बेबायदिनो जोङो मदद खालामलांगोन थेंक इउ